खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों माने नायल' जाल' सासेल' फिसाला, माने बिनि फिसालानि नामानो जाहैबाय लावदुम होननानै बुङो आरो बिफानि नामखौ जाहैबाय बिक्रम होननानै बुङो। आरो दाना मा जाहैबाय, बिहामजो लायबाय आरोखि, नायनानै बिहामजो लायबाय। बिहामजोखौ ओरैबादि मोजांखौनो मोनबोदों आरोखि, एकदम बिहामजोखौ मोजां मोनबोदों। आरो नायल' जाल' सासेल' फिसालाखा नालाय बिराद मोजां बिहामजो मोनबोखादों। आरो खिन्थु दिनैबो थायो गाबोनबो थायो, बिहामजोआ मोनसे हुदा, गाज्रि हुदा दं आरोखि। बिनि हुदाया जेबो नङा आरोखि, बिहामजोना मावनाय दांनायफ्रालाय गासिबो मोजांजोब, खिन्थु बेना खिफिनायानो माने रेस्ट गैया आरोखि, खिफिनायानो रेस्ट गैया। नों एखेबारे मावबाबो दांबाबो ब्रुद, मावबाबो दांबाबो ब्रुद हो, जेरावखि रायलाया ब्रुद, बिहाव बिखुनजोनो ओंखाम होब्लाबो ब्रुद, माने बेहा खिफिनायानो जोबा आरोखि। बेबायदि अबस्था। मानसि दोमसि फैब्लाबो खिफिनाय कन्ट्रल खालामनो हाया आरोखि, खालि खिफिनाय, खालि ब्रुद, खालि ब्रुद, खामानि दामानि मावब्लाबो ब्रुद आरोखि। असयज' मोनबाय बिहाव बिखुनजोआ, असयज' मोनबाय। आरो मा इसिबां खिफिग्रा मानसिखौलाय जोंहा बिहामजो मोनबोखो, एथ' खिफिनांगौना? बिनि उदैया माबाफोरसो बेमार दं नामा? बेमार गैयाब्ला मानो इसिबां खिफिनांगौ? ओरै होननानै रागा जोंबाय आरोखि, गोसोआव दुखु मोनबाय। तखननाखि फिसायाबो ओरैबायदि रागा जोंबाय, माबायदि हिनजावखौ मोनबोनांगौ, माबायदि हिनजावखौ मोनबोखोलै आंलाय, मा सनमान गैथारै, एखेबारे खालि खिफिनाय, खालि खिफिनाय हो, खामानि मावबाबो दांबाबो खालि खिफिनाय हो, एसेबां असनमान जाथारबाय। बिहाव बिखुनजोनो ओंखाम खुरबाबो खिफियो, आरो उन्दुब्लाबो खिफियो, जेखि मावा दाङा खिफियो, मा इसेबां असान्थि। आफा, नों गाज्रि मोनो ना मोजां मोनो आफा, आङो बे हिनजावखौ आङो थोनहरफिननोसै, आं थोनहरफिनसै आफा। मान सनमानानो थाला, आलासि दुमसि फैबाबो मान सनमान थाला, खालि खिफिनाय, खालि खिफिनाय, आफा बेखौ थोनहरनांगौ, ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखननाखि बिफाया बुंबाय, हाबाब फिसाला, बिहामजो फिसाखौ नों बोरै थोनहरलायखो? नोङो नांगौबा मुलि दावाखौ लायदो, बिनि उदैफ्राव माबा बेमार दंखोमा, नों मुलि दावाखौ लायदो होननानै। आफा, बिनि उदैयाव जेबो गैया, बेहा जोनोमनिफ्रायनो माने खिफिनाय अयभास दंखायो, बे खिफियानो खारखानाय नङा आफा, बियो बेखौ गथिखे आङो दिनैनिफ्राय नांला, आं बेखौ होखार हरनोसै, ओरै जाबाय। आरो तखननाखि बिफाया बुंबाय, हाब फिसाला, बोरै होखार हरनांगौ जाखो बिहामजोखौ? सोर मोजां होनो बिहामजोखौ होखारोब्ला? आरो बिनि बिमा बिफायाखि बेखौ दोनगोन? ओरै होनना बुंबाय। आफा, आं बेबायदि मान सनमान गैयै, बेबायदि सानफ्रोमबो खिफिनाय, हर सान हर सान खिफिनाय, ओंखाम होनाय मानि खिफिनाय, आं बेबायदि हिनजावखौ आं नांला, नों ओंखारलां जाबाय आरोखि। तखननाखि हिनजावा गाबबाय, बिराद गाबबाय। आरो हिनजावा गाबै गाबै बुंबाय, मा खालामबावनो सुवामि, ओमफ्राय आफा, आं दिनै खिफिया नंब्लाबो खालि खिफिनाङो, आंनि खिफिनायखौनो आं हमथानो हाया, रायलायबानो खिफिफ्लाङो, मावबानो दांबानो खिफिफ्लाङो आफा, आं मा जाखो आं बेखौनो बुजिनो हायाखिसै आफा, आंखौ अननानै आंखौ होखाराबा हामगौमोन जाबाय आरोखि। तखननाखि फिसाया मानिला आरोखि, आं थांनांगौ, नों जेरैबाबो थांथारनांगौ, आं नोंखौ नाङा, आं मानसि मान सनमानखौ दोननो रोङा, नोङो खालि खिफिनाय, खालि खिफिनाय, आं नोंखौ नांला नांला नांला, नोंनो नै थफ्ला थफ्लि गारनबाय आरोखि। थफ्ला थफ्लि गारननानै माने हिनजावखौ होखारबाय आरोखि। तखननाखि हिनजावा गाबै गाबै थांबाय, हाबाब आं मानो बेबायदि जाखो आफा, आइ जोनोम होनायनिफ्राय उन्दैनिफ्राय आंहा बेबायदि खिफिग्रा दंमोन, नाथाय खिफिनाया बारा जालांनायनि थाखायनो आङो बेबायदि होखार जानांबाय, आं मा खालामबावनांगौ जाखो? आंथ' थाङाबाबो उफाय गैला, थादो आफा, थादो सुवामि, आंखौ नोंसोरो दिनै खिफिनायनि थाखायनो नोंसोरो आंखौ होखारबाय, नोंगौबो खिफिया नंब्लाबो आं गावनि खिफिनायखौनो मोनथिला, थांनोसै सुवामि, थांनोसै आफा, ओरै होननानै। माने गाबै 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 बियो थांबाय आरो थांबाय थाना थांनानै मा जाहैबाय, गैला मावनो दांनोथ' गैला, बिहामजोखौथ' होखार हरखाबाय बोरायाबो। दाना मा जाहैबाय फिसालाया, आफा बेखौथ' होखारबाय होखारबाय, आङो गोदान हिनजाव नायफिननायानो मोजांसै नामा आफा, ओरै जाबाय आरोखि। तखननाखि बिफाया बुंबाय, नंगौ फिसा नंगौ, दाथ' जोंहा मावनो दांनो गैया मानसि, दा नोङो बिहामजोखौ होखारबाय जेला बिहामजोआथ' नागिरफिननांगोन, जेरैबाबो सासे लायफिननांगौ आरोखि, ओरै होननानै माने सानलायलायबाय आरोखि। तखननाखि बिफाया बुंबाय, आस्सा फिसाला, सासे देवानि दङ, बे देवानिखौ आङो लेंहैनोसै, बे देवानिखौ लेंहैनानै बे देवानिजों आं मोजां गाज्रि रायलायनोसै, जाहाथे बियो अबावबाफोर जोंनि न'आव मिलायफैनो हानाय गोरोबनो हानाय हिनजाव नायनो हायो खोमा, बे देवानिखौनो हमनांगौ जाबाय, ओरै जाबाय आरो बिफाया। तखननाखि फिसालाया बुंबाय, नंगौ आफा नोंनो खालामदो, बिदिबा बे देवानिखौ दिनैनो दानो लिंहरदो आफा, ओरै होननानै बुंबाय आरो। बिदि बुंबाय नालाय बिफाया बे देवानिखौ लिंहरासै आरो। देवानिखौ लेंहरबाय, दाना देवानिखौ लेंहरनानै देवानिया फैबाय, मानोमोन आदा नों मानो गाबज्रिदोंमोन आरो मानो लेंहरदोंमोन आंखौ बुंदो आदा, ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखननाखि बेयो बुंबाय, देख देवानि, बाथ्रायाथ' ओरैबायदि, थारमाने आंहा बिहामजोखौ आंनि फिसालाया थिनहरबाय गावनि खिफिनाय अयथासारावनो, दा आङो बिहामजो नांफिनगौ, दा नों जुदि नागिरनानै होफैनो हायोब्ला नोंनो आङो बान्था होगोन आरो मा, दा नोङो बबावबाफोर बिहामजो मोजां मावनो दांनो गोरों आखल आखु मोजां नागिरना होफैनो हागोन नामा जाबाय आरोखि। तखननाखि देवानिया बुंबाय, नंगौ आदा आंथ' हागोन हानाया, उमुख जायगायाव माने सासे फिसाजो दङ, दा बिनि फिसाजोखौ आङो जायोब्ला आं रायलायना होफैनो हागोन आरोखि, ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखननाखि दे बिदिबालाय नोङो जेरैबाबो दिनै दानो थांनानै रायलायहैदो, जायोब्ला आं बिहामजो लाबोनोसै आरो मा, ओरै होनबाय बिफाया। तखननाखि नैबे फिसालाया बुंबाय, औ देवानि आदै नों गोख्रै थांदो, नों गोख्रै थांनानै रायलायथादो आदै, खिन्थु महर मोखां मोजां जाथारनांगोन दै, ओरै होननानै बुंबाय आरो। तखननाखि देवानिया थांबाय, देवानि नालाय मालाय साथा खंखाइ गंसे ओमफ्राय मना गांसे लालायनानै थांबाय आरोखि। बियो थाङै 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 थांनानै थिग थाक बै फिसाजो गोनां न'आव सहैबाय आरो। फिसाजो गोनां न'आव सहैबाय नालाय गाबज्रिहैबाय आरोखि, ओइ न'आव मानसि दंना गैया, न'आव मानसि दंना गैया जाबाय आरोखि। हाब सोर फैदों? औ आं फैदों आदा, नों अननानै दरखौ खेवना होदो जाबाय आरोखि। तखननाखि दरखौ खेवना होब्ला देवानिखौ नुबाय आरोखि। हाब फैफेरा फैफेरा नों मानो फैदों जोंनाव, दे दे जिराय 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 जाबाय आरोखि। जिरायनो थिनबाय आरोखि, जिरायनो थिनबाय, दाना जिरायबाय आरोखि। हाब दे देवानि बाबु नों फैफेरा फैफेरा मानो फैदों, दे नों बुंदो मानो फैदों ओरै होननानै बुंबाय। तखननाखि देवानिया बुंबाय, आस्सा आदा आङो मोनसे खोथा लानानै फैदों, थारमाने सासे सेंग्राया थारमाने आंखौ अबेबा मोजां हिनजाव मोनोब्ला माने नायनानै लाबो होननानै बुंदों, आरो नायनो थिनहरदों, बिसा बिफा फिसाल', माने बिसोरो हिनजाव मोजां मोनब्ला माने आंखौ रायलायनो थिनदों आरो मा, ओरै जाबाय आरो। नंगौ नामा? आस्सा बिदिब्लाथ' न'खरफ्रा माबायदि ओरै होननानै सोंबाय आरो देवानिनाव। हाबाब दा बुंसै, न'खरफ्रा ओरैबायदि मोजां, माने एखेबारे आम खान्थाल थाइजौ खान्थाल गासिबो दंजोबो, माखौ जानो कमप्लिट दंजोबो आरोखि। दा रावबो गैया, गावसोर बिफा आरो फिसाल'सै। खिन्थु मोनसे बाथ्राया बेनो आरोखि, थारमाने बेहा हिनजाव मोनबायमोन, दा बे हिनजावा ओरैबायदि आरोखि, थारमाने मावनाय दांनाय जानाय लोंनायावबो एखेबारे खालि खिफिनाय खालि खिफिनाय खालि खिफिनाय, जाबाबो लोंबाबो खिफिनाय, आलासि दुमसि फैबाबो खिफिनाय, बिहावनो ओंखाम होबाबो खिफिनाय। दा बेखौ असनमान मोननानै माने दुखु मोननानै फिसाइया माने हिनजावखौ थोनहरफिननांदों आरोखि। थोनहरदों, थोनहरबाय। दा थोनहरनानै रावबो गैला नालाय, दा बेखायनो आंखौ नागिरनो थिननायखाय नोंसिनाव फैनाय जाबाय आरोखि आं होननानै। आदसा दे होमबालाय, जुदि लाङोब्ला जायोब्ला होमबालाय जायो होननानै बुंदो, खोन्थाहैदो आरो ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि देवानिया बुंबाय, आच्चा आदा, नोंनावथ' आं फैबाय, एसे नोंनि फिसाजोखौबो माबायदि एसे नायलांखानोसै आङो जाबाय आरो, एसे नायलांखानोसै जाबाय आरोखि। तखन नाखि बेयो हिनजावनि बिफाया लेंहरबाय, आइ आइ सुमित्रा, ओरै फैलाय, आइ सुमित्रा, ओरै फै, ओरै फै जाबाय आरोखि। तखन नाखि फिसाजोआ ओंखारबोनानै, आफा, मानो नांगौ आफा, ओरै जाफैबाय। नै आइ, देवानि फैदों, थारमाने नोंनि खबर लानानै सासे मानसिया बिमा बिफा फिसाल'नो, दा हिनजाव मोनबायमोन मानसिया, माने खिफिनाय अयथासारावनो बेखौ थोनहरफिननानै दा नोंखौ नायनो फैनाय जादों आरोखि देवानिया ओरै होननानै बुंबाय आरोखि बिफाया। तखन नाखि फिसाजोआ बुंबाय, आच्चा, न'खरफ्राथ' मोजांब्ला आफा, नों जुदि आंखौ हरोब्ला थांजागोन आफा, ओरै होननानै बुंबाय आरो। होमब्लालाय दे जाथोंसै ओरै होननानै बुंनानै देवानिया दे होमबा आङो खोन्थाहैनोसै, मोजाङैनो मोजां खोन्थानानै आं फैनोसै जाबाय आरोखि। दे होमबा थालायदो, आं थांदिनि जाबाय आरो। दाना थांबाय, थांनानै दाना मा जाहैबाय, एखेबारे हौजों गाबज्रिबाय, उमुक उमुक, एकदम ओंखारबो ओंखारबो जाहैबाय आरोखि। ओंखारबो ओंखारबो जेला ओंखारबोयो होमब्ला मा खालामबाय, जाबाय जाबाय, नोंसोरनो आङो हिनजाव नायनाया जाबाय, माने राजिबो जाबाय आरो जोबोद मोजां। आङो सिंग्रिखौबो नायबोबाय, हिनजावखौबो बिराद मोजां आरोखि, बिराद मोजां हिनजावा ओरै जाबाय आरोखि। दा बेबायदि मोजांबा नालाय, हाब देवानि बाबु, होमब्लालाय नों रायलायबोबायबा जोबोद मोजां जाबाय। होमबा दिन थारिखखौल' रायलायहरनोसै, होमबा दिन थारिख रायलायनानै हाबाखौ खालामसै आरोखि होननानै बुंबाय आरो। तखन नाखि बे सेंग्राया बिफा फिसा ओरैबायदि खुसि जाबाय आरोखि। होमब्लालाय आफा, हाबानि जय जगार खालामनोसै, थाग थियारि खालामनानै थारिखखौ देवानिया खोन्थाहैथोंसै, होमब्ला जोङो थाबैनो हाबाखौ खालामनांगौ जाबाय ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि एकदम थिग थाक जाबाय, देवानिखौबो थोनहरफिनबाय आरोखि। देवानिखौ थोनहरनानै देवानिया बुंहैफिनबाय बै सिख्लानि न'खराव, बिफाखौबो बुंहैबाय, हाबानि थारिखआ ओरैया जाथोंसै, उमुख दिनानो जाथोंसै होनना बुंबाय आरोखि। दे होमबालाय जाथोंसै बिदिनो ओरै होननानै हाबाखौ थारिख लालायनानै एखेबारे गाजा गोमजा एखेबारे माने गानै जोमै दलै नोगोरै हिनजावखौ लायनो थाङासै आरो। लायनो थांबाय, जेला लायनानै लाबोयो, लाबोनानै रायजो जायो, माने दिनैबो जायो गाबोनबो जायो। थिग बिनि आखला हिनजावना ओरैबायदि माने गाज्रिलाय आरोखि, हिनजावा ओरैबायदि गाज्रि, माने मावा दाङा, खालि बेरायनोल' नागिरनाय, खालि माबानायल' आरोखि। बियो माने असान्थि, आगोलना मावो दाङोमोन, खिन्थु नैबे बिराद असान्थि, माने मावा दाङा, फिसाइनावसो दै बिहरो, बेफोरबायदि अयथासार जाबाय आरो। नायदो, माने बै खिफिनायनि थाखायनो नागारनाया दिनै मोजां नागारनाया गाज्रिसिनसो मोनबोबाय आरोखि। दा बेबायदि जादों आरोखि। दा बेखायनो लास्टाव बियो फिसाइया फस्थायबाय, आङो गिबिखौनो आङो होखारफोनांबाय, होखारनानै दिनै आङो माने बेबायदि आखलनि मोनबाय, खिन्थु आंना बिराद भुल जाबाय। आङो गोदोनिखौ फार्स्ट गिबिखौनो गारामोनब्ला आं बेफोरबायदि जानाय नङामोन होननानै बियो बिराद दुखु खालामबाय आरोखि। बेबायदि जादों आरोखि। आं दा बे सल'खौनो खोन्थानानै एसेखिनियाव दोनबाय आरो। गोजोन्थों।